4 tarik Mei tangsalni horkutugo mandai blog boskango tipramothani adong Robi Debormani malkhung chokjajakmani patimungno sajagya ongoi taijaya khaini rokno maromnai hinui majra sarai tini khadoma rally songchaka tipramotha mandai hatio o rally khlaimani bisingtui naimethani habanogo hangai salaikha Tony Deborma Jamu Deborma tai Jagdish Debormani tifangbai asalo tipramotha rally khayui thanao thangai dati o sausitra tangnai malkhung sonani romnani salaikha baro media ni bisingti mandi amchani tai kipra hastini joto kosong tongai kipra satako buko tripura ni joto bosongni tripura basi rokno tini thangnai horni deta pone duita jorawo koreksa tripura mothani warriors Robi Debormani খুব দামি গাড়ি কাহাম গাড়ি পেট্রোল বাই সকা জাকা अब বিজেপি পার্টিনি যে মিসক্রিয়েন্স রক দুষ্কৃতিকারী রক বরং নখাयो চিনি একটা অঙ্গ দङ ধারণা दङ जों अबनति सरकारनि प्रशासननि थानि पुलिस प्रशासननि थानि जों दाबोगारो कायसा एफआईआर खाया एफआईआर जों पार्टिकुलार खरसा खरनि बुंबो जों मेनसन खाया जों आइनो निजिनि यागन नाया पुलिस प्रशासन बंनि बिसिंति नरक दाखि दाखिखाय आमति सामु सिद्रा तांगाय रखनो आइननि राजाति बंना एरसखाय सास्रिना नंतु सास्रि मामनि यागुलो हमके उलो केबो फनताय सामु सिद्रा तांगानि बखा फाइगला खनि सिंतिनि सालाके मानदाय पीएस नि ओसी बकक रेखा जों दिनै निसिमि अ मानदाय हातिओ जे समस्त इनि सुबिदा तमनि इन्वेस्टिगेशन खाय दङनि साव इन्वेस्टिगेशन खाय कुनु क्लु दामान अब बरक नाय दङ ओंखाय जों साका 48 घन्टानि बिसिङाव कायसा क्लु नायै इन्वेस्टिगेशन खाय आसल जे मिसक्रियेन्स बनो नरक तिसायना हारि एरेस्ट खाय आइनि व्यवस्था नादि नियाखाय तिप्रमथा मानदाय आमचाय जों केबो कथर मुभमेन्ट खायनि बायद जंनाय जों तिनि दर बर' बाबुनो नाखाखाय जों যতক্ষণ পর্যন্ত মিসক্রিয়েন্ট সঙ্গ পুলিশনি আইনি ব্যবস্থাতে রमै শাস্ত্রিয়াखाय मानदाय हाति अबनो जों इनडिफिनिटनि कायसा स्ट्राइक खायमानो एलाकानि शान्तिनि बागै थिनांगौताय केबो फानो आमति खरकसा बरक फानो माल माता नष्ट तांथुं एलाकाबासिनि बागैनो जों अर पुलिस प्रशासनो रिक्वेस्ट खाय दङ যদি 48 ঘন্টাनि बिसिङाव खरसा खरनिफ्राय मिसक्रियेन्सनो रमै शास्तिनि लाइन नमियाखाय जों टेबो कथ मुभमेन्ट खायमानो जाताचिनि तिप्रमथानि ब्लक प्रेसिडेन्ट सामानि अबाहायनो जों उलो चिनि ताम डिसिजन दं अब जों साख्लायनो हामबाय चिनि मिडिया पार्टनारसनो दिनै बेलेन्स जों खादुलायजाक दिनै चिनि ताकुक रबि देबरमानि कायसा खुंसा गारि मिया हर थानाय हर दिनै 4 तारिख नि हरनि आइसुक दिगे सकस जागै पुरा थापला साखानो नुबाय खाना आमनो किदिङै नसों तिनि थानाव मा फायलायखा थानाव जों चिनि अरनि बरबाबु ओसी साहेब बाय कक सालायमन बिसिङो जों अल्टिमेटम कायसे टाइम रखा 48 घन्टा ताबो 24 घन्टा पार नं फैतै ताइ 24 घन्टा जों सागा जों बुसुबारनि बिसिङाव जुदि नरक जुदि कोनो फार्दार एक्शन नायाखाय केन रमियाखाय चिनि जों केस खालायखा केस रेजिस्टारिं याखाय जों बुसुबारनि सिमिं जों इन्डिफिनिट बाजार बन्द नारनाय हिनि जों कक रखा ब जुदि चिनि कक नायाखाय ओसी साहेब जुदि कक नायाखाय जों मा खालायनाय ताइखाय अमा हायखाय हरदि पर बुनि मालखुं सकनानि बुइनो बुनानि तगनानि जों अमा हाय चिनि राजनीति करे कलकाता जितिखा नों तंथंलायदि कलकाता जितिमान नों कलकाता जितियाले जेसपानो तन चिन कुन दुख करे ते चिनि माननाय हाय जागाव सुसु जागावले नताने अमा हायखाय जोंनो जे पीस एन्ड ट्रांकुलिटी जों जेबो जों मेनेज खाय दङ जों मेंटेन खाय दङ मानो नंति सबायै तेबो जोंनो दुनाम खाय दंबा ए जे जागा नों सुस्थ बा आइनि बर'खनि सानाय जों आइनि याक रमियानि सानाय जों पद्रफोर नुगै दङ थानाय मियाबो जों खरसानि मार्डर केस नगासिनो गो धर्मनगर बरंसो निजिस्व पार्टीनि बर'नोसो खुन खालायो गाय बमाय पार्टी अ पार्टी रगै जों बागै जों चलिनाय कोइ कलकाता जितिखा कोइ चिनि मानदाय गारि सक्छ लायखा अमर जों खादुलायनो जों दिनै जों किसा
protest rally khlagia tai ching thana kok salagia chan logi tongo tabuk chini sar